खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फैगौ 21 फेब्रुआरियाव मासबारनिफ्राय क'क्राझारसिम लाइमोन इउपिपिएलनि काररेलि हाबाफारि लानाय जादों। गं 1000 काररेलि खालामगोन लाइमोन गांखं इउपिपिएलआ जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लादों। नंगौ इउपिपिएल दोलोनि मावथिफोरखौ गोख्रों खालामनो आरो इउपिपिएल दोलोनि गोख्रोंखौ दिन्थिनो थाखाय फैगौ 21 फेब्रुआरियाव इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेननायाव मासबारनिफ्राय क'क्राझारसिम गं 1000 निबो बांसिन काररेलि लानाय जादों होननानै इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा फोरमायदों। बे हाबाफारिनि थाखाय दिनै इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारीनि मोनसे हानजाया मासबारनि काररेलि जागायगोन थिलियाव नायदिंफैयो। बे लाइमोन गांखंनि काररेलिखौ बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा एबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा फ्लेग अफ खालामनानै होगोन होननानै फोरमायदों इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि फुकन लाहारी बिथाङा। मासबारनि नैबे मोनसे फिल्डआव जों बे समाव दंफैयो खारन जोङो सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनिफ्राय फैगौ जे 21 फेब्रुआरियावहाय मोनसे मेगा माने कार रेलि प्राय माने 1000 रेलि बे जानो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो जोङो जे जोंनि रड मेप बेखौ नायनो थाखाय जोङो स्टार्टिं पइन्टखौ बबेनिफ्राय बबेसिम खालामनाय जागोन बेखौ नायबिजिरनो थाखाय बे समाव जोङो फैदों। डिस्टेन्सखौ नायनानै जों बबेनिफ्राय लायोबा जोङो सानसेनि गेजेराव जों मेकआप खालामनो हागोन बेखौ जोङो नायनो थाखाय बे समाव फैदों। आसा खालामदों आङो बे जोंनि मेगा रेलियावहाय जोंनि लोब माने लाइमोनफोरा बाहागो लागोन आरो बे इउपिपिएल दोलोनि सक्तिखौहाय ओइदिनखालि जोंनि गासै बिटिआर ओनसोल बा सारा माने आसामावहाय नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजोंहाय इउपिपिएल दोलोआवहाय मोनसे दोहौ फैगोन आरो फैगौ जे बिधानसभा इलेक्सन 2022नि जे इलेक्सनावहाय जोङो मैखोमै बाहागो लानो थाखाय मोनसे इनार्जि फैगोन। बे मोनसे थांखिजोंहाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बे समाव जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि कमप्लिट बबे लामाजों जों थांगोन बबाव जागायगोन बबाव जोबथाहैगोन बेखौ जोङो दिनै नायबिजिरनो थाखाय फैदों। रेलियाव गाहायै जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि आगुनि माने गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा आथिखालाव बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथाङा फ्लेग अफ खालामगोन आरो जोंनि गासै इउपिपिएलनि सेन्ट्रेल नेताफोरा बाहागो लागोन आरो बियो गाहायै बे रेलिखौहाय जोंनि इउपिपिएल लाइमोन गांखंनि जे आफादगिरि राकेश ब्रह्मनि बिथांनि माने दैदेननायाव बे रेलिया जागोन आरो बिथांनि दैदेननायावहाय इउथ इउपिपिएल हिसाबै जोबोद गोख्रोङै दासिमहालागै खामानि मावगासिनो दङ आरो फैगौ समावहाय जोङो हयथ' बिधानसभा इलेक्सनावहाय खमब्लाबो 15थानि गेजेरावहाय जोङो 10थासिम जोङो देरहानायनि थाखाय साखाफारा जोङो खालामबाय थादों। जोङो आसा खालामदों जोङो थांनाय 2025 मायथाइनि जे बिटिआरनि इलेक्सनाव जों गाज्रि जेनखांनायनि उनावहाय जोंनि वार्कारफोरनि गोसोआव एसे गोसो बायनाय मोनसे थासारि दंमोन। दा जों गासै बे थासारिखौ जोङो नायबिजिरबाय जोंनि मा खारनावहाय जोंनि मा भुलनि थाखाय जोङो बेबायदि जेननांगौ जाखो। खारना जेबो नङा बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि जे वार्कारफोर बा नेताफ्रा खोब बयबो स्ट्रं खिन्थु माखासे फिसा इसुफोरनि थाखाय माखासे पलिटिकेल एलाइनमेन्टआ एसे भुल जादों। माखासे कमिउनिटिनि रं मोनसे कनसेप्टआवहाय जों एसे भुल जादों। दा बेखौ गासैबो जोङो बिजिरनानै मोनजोब्बाय। दा बेवहाय ओइबारनि जे बिधानसभा इलेक्सना बिटिसि इलेक्सनाव जेरै जादों बे जानाय नङा। बिटिसि इलेक्सननि थासारिया आलादा आरो बिटिसि इलेक्सननि बे इस्युआ आलादा आरो एसेम्बलि इलेक्सननि इस्युआ आलादा। दा बिनि थाखायनो बिपिएफ दोलोआ एबसलुट मेजरिटि नाम्बार मोननानै सरकार दादोङो। दा दाखांनायनि उनावनो बिथांमोनहा माखासे कमिउनिटिखौ जेबादि माने प्रतिश्रुति होनानै जेबादि आसा होनानै बिथांमोनहा भट आदाय खालामदोंमोन बिथांमोनहा उल्था खामानि मावदों थारमाने। दा बिथांमोननि बे सरकार दायैनि सिगाङावहाय जे मोनसे थासारिमोन जे मोनसे आसा होदोंमोन बेखौ बिथांमोनहा सरकार दाखांनाय लोगो उल्था खामानि मावनायखाय माखासे कमिउनिटिनि मानसिफ्रा बा माखासे कमिउनिटि जायफोरनाखि जोंनि बिटिसिनि जेसेबां समस्थिफोर दङ बे डेमोग्राफि हिसाबै बिथांमोना फेक्टर बिथांमोनहा ओइबारनि जे बिधानसभा इलेक्सनावहाय उल्था रल प्ले खालामगोन बेखौ जोङो दा रोखा मोनसे माने सिगनेल मोननानै दङ।
बिनि थाखायनो एबारावहाय जोङो जुदिও इउपिपिएल दोलोआ बिटिसि सरकारखौ सालायाखै जों अपोजिशनाव दङ अब्लाबो जे जों अपोजिशनाव थानानैब्लाबो जोङो खमसे खम 10था मोननायाव खुनु असम्भब मोनसे साननांगौ गैया होननानै आं सानो खारन दिनैनि जे थासारि बियो बै समावबो जों मोनसे जिनिसखौ जोङो एसे असम्भब जादों खिन्थु बेबो असम्भब साननांगौ बाथ्राबो नङामोन जे जोङो गोरलैयैनो जोङो कब्जा खालामफिननो हागोन जों सानदोंमोन खिन्थु बिपिएफआ एबसलुट मेजरिटि 28था सिट मोननायावहाय जों गोमोदोंमोन खिन्थु फारसेथिं साननानै नायोबा एथ' गोमोथावबो नङा दा बेबादिनो एबारावबो बिपिएफआ सरकार सालायसेयावबो बिथांमोना मोनथाम मोनब्रै बा मोनब्रै मोनबानि बारा बारनो हानाय नङा जों अपोजिशनाव थानानैबाबो हयथ' बिथांमोननिफ्राय बांसिन जोङो एमएलए सिट जों मोननो हागोन जा बे मोनसे दा बिसास दङ खारन दिनैनि थासारिया बेनो